दिनैयो लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद आरो दुलाराय बर' आइजो आफादनि जथाय लिंथुमनायाव दिनै नैबे लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बगिनदि बर' थुनलाइ भवननि जे मोनसे न'ब्लाङाव रायजो राजाखौ लानानै मोनसे गोरोंसा मेल जों लिंथुमनाय जादों। दा बेवहाय माखासे थांखिफोरखौ लाना जों लिंदों। दिनैयो बे हाबाफारियाव बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानबेन्द्र मिहिनेश्वर बसुमतारी मानगोनां बिथांखौ गाहाय आलासि लिंनानै रायजो राजानि गेजेराव बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि मोनसे अबस्था बा जि मोनसे सोलिबाय थानाय बेखौ रायजो राजानो फोरमायनो थाखाय दिनैनि बे जि मोनसे गेवलां मेल बा रायजोआरि जि मोनसे सावरायनाय बे सावरायनायखौ लिंथुमनाय जादों। दा बेवहाय जोङो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल हिसाबै जोङो रायजोनो बेखौ जों मेसेज होनो सानगोन नैबे जथुम्मानि गेजेरजों। दिनै बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाफुंनाया 4 बोसोर बारलांबाय, नाथाय दासिमहालागि गामिया माखासे फोसावजाबाय, माखासे दंबावो। दिनै बियाब दाफुंनायनि खोथा, दिनै समस्ति दानायनि खोथा आरो इलेक्सननि यालागि लांनाय बा इलेक्सन खुंफुंनायालागि दिनैयो जोङो सरकारजों सावरायबाय थादोंब्लाबो दिनै लावलांबाय थानायखौ जोङो नुदों। दा बेनि थाखायनो जोंनि जि मोनसे बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि रां बावजा, बे रां बावजाजों जोङो दिनै रायजोफोरखौ जों नायजोबनो हायाखै। जोङो गामि गामि मेल मिटिं खुंहैयोब्ला गामिनि रायजोफ्रा जोंखौ बुङो 4 बोसोर बाबेनलांबाय, दिनैसिमहालागि बर' कसारी काउन्सिलनि जेसे डेभेलप जानांगौमोन, जेसेखिनि स्किम होनांगौमोन, जेसेखिनि रायजोखौ अनसायनांगौमोन, दिनैसिम अनसायनो हायाखै। दा बेनि सोंनायनि फिननायफोरखौ दिनै राजुवा मिटिंनि गेजेरजोंनो मानबेन्द्र जोंनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङा दिनै रायजोनो फोरमायगोन। आरो बेजों लोगोसे सोलोंथाइ बिथिङाव बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथाया जिहेथु खोब गोसो होबोदों। दा बेबायदियैनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म माने सोलोंथाइ बिथांखिनि सिङाव दिनै स्कुल बेग राननायनि मोनसे हाबाफारिबो जों बेवहाय लादों। गासै 299 फरायसानो दिनै जोङो स्कुल बेग जों रानगोन बे हाबाफारिनि गेजेरजों। आरो जोंनि जेसेखिनि रायजो जानाय, समाज जानाय जेसेखिनि माने अबस्था बेबस्था बेखौ दिनैनि गेवलां मेलनि गेजेरजों जों रायजोनो जोङो मोजाङै फोरमायनो सानदों। मानि थाखाय नोंथांमोननि बिसायख'थिया जायाखै एबा गामि सुसननाय हाबाफारिजों नोंथांमोनाथ' थांनाय इलेक्सनफ्राव बिसायख'थिफ्राव नोंथांमोनानो मदद होनानै बिजेपि सरकारखौ देरहादों एबा नोंथांमोनानो दं, बे मानि थाखाय मोनसे स्ल'गानल' जाथारगोन होनना बुंदों? दिनैयो जोङो आसामनि जिअ'ग्राफिखौ नायोबा जों नुयो जे आसामाव खना खनला रायजो जानाय जेसेखिनि बर'फोर, बे बर'फोरा गोबां अट'नमास काउन्सिलाव जेरै हाबनानै दङ। जेरै टिवा जोंनि मिसिं अट'नमास काउन्सिला डिनटिफाइ जाबाय। आरो बेजों लोगोसे आसामाव थानाय जेसेखिनि बर' गामिफोर, बे बर' गामिफोरा नटिफाइ जाबाय। नाथाय जोंनि मरिगाव जिल्लानिफ्राय हमनानै बा टिवा अट'नमास काउन्सिलाव थानाय माखासे बर' गामि आरो जोंनि गवालपारायाव राभा अट'नमास काउन्सिलाव रायजो जानाय जेसेखिनि बा सिङाव थानाय बर' गामि, दा बिथांमोनखौ जोङो दासिमहालागि नटिफाइ होनो हायाखै। आरो बिटिआरनि बाउण्डारियाव थानाय बा बिटिआर आरो आसामनि बाउण्डारियाव थानाय बर'फोरखौ जों दासिमबो स्र' खालामनो हायाखै। सनितपुर, बिश्वनाथ आरो लखिमपुर जिल्लानि सिमलुगुरिनि बर'फोरखौ दासिमबो बिटिआरआव जोङो रोखायै सोसननो हायैनि थाखाय दिनै जानो हागौ जोंनि जि बिसायख'थि, बे बिसायख'थिया एसे लेट जादों। खिन्थु आसा खालामो जोङो थाबैनो जे सरकारा बे बिसायख'थिखौ खुंनो नागिरदों आरो थाबैनो जे खुंहैनो हागोन, दा बेखौ जों आसा खालामनो हायो।